आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जाबाय थादों। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जाबाय थानायावनो बुहुमनि बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन ब्रह्मस मिसाइलखौ भारतआ लखनऊ बानायनो थांखि लादों। सुलुंनि बायदिब्ला लखनऊआव उत्तर प्रदेश डिफेन्स इन्डास्ट्रियेल करिडरनि लखनऊ नर्थआव मुलुगनि बयनिख्रुइबो फोजोबस्रांग्रा सुपारसनिक क्रुज मिसाइल ब्रह्मसनि दिहुनथाय इउनिटखौ बेखेवनाय जादों। दिल्लीयाव थानानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बे हाबाफारियाव भार्चुएलै बाहागो लानानै बे मावथांखिखौ बेखेवनानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथ आरो रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ टाइटेनियाम आरो सुपार एलय मेटेरियल प्लान्टखौ बेखेवदों। बे प्लान्टआ एरस्पेस आरो रैखाथि सेक्टरफोरनि थाखाय गोजौ थाखोनि बेसादफोरखौ दिहुनगोन, जायखौ चन्द्रयान मिशन आरो दावहा नांग्रा बिरखंआव बाहायनाय जागोन। बेजों लोगोसे ब्रह्मस एरस्पेस खौसेथि आरो आनजाद नायनाय सुबिदा मावथांखिखौ बेखेवनायबो जादों, जाय मिसाइल आनजाद नायनायाव गोनांथार बिफाव लागोन। बे हाबाफारियाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बुंदों, दिनैनि साना जोंनि नोगोर लखनऊ, जोंनि रायजो उत्तर प्रदेश आरो जोंनि गासै हादरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनैनि साना बे गोहोखौ सिबिनायनि सान, जाय जोंनि रौनिया हानजाफोरखौ गोहो होयो, जाय जोंनि रौनियाफोरनि गेजेराव हाबनानै सुथुरखौ खहा खालामो। उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बुंदों, नोंथाङा अपारेशन सिन्दुरनि समाव ब्रह्मस मिसाइलनि गोहोनि मोनसे नुथाय नुबाय जानांगौ। जुदि नोंथाङा नुवाखै, अब्ला पाकिस्ताननि सुबुंफोरनाव ब्रह्मस मिसाइलनि गोहोनि बागै सोंथि खालाम। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फोसावदों दि दानिफ्राय उदखारिफोरनि गाग्लोबनायखौ दावहा होननानै मानिनाय जागोन। उदखारिनि जेंनाखौ जेब्लासिम जों आबुङै फोजोबनो आरो सुस्रांनो हाया, अब्लासिम उदखारिफोरखौ फोजोबनो थाखाय जों बयबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव उदखारिखौ फोजोबस्रांनायनि हाबाफारियाव बाहागो लानांगोन होननानै गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बुंबावदों। बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जाबाय थादों। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जाबाय थानायावनो बुहुमनि बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन ब्रह्मस मिसाइलखौ भारतआ लखनऊ बानायनो थांखि लादों। सुलुंनि बायदिब्ला लखनऊआव उत्तर प्रदेश डिफेन्स इन्डास्ट्रियेल करिडरनि लखनऊ नर्थआव मुलुगनि बयनिख्रुइबो फोजोबस्रांग्रा सुपारसनिक क्रुज मिसाइल ब्रह्मसनि दिहुनथाय इउनिटखौ बेखेवनाय जादों। दिल्लीयाव थानानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बे हाबाफारियाव भार्चुएलै बाहागो लानानै बे मावथांखिखौ बेखेवनानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथ आरो रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ टाइटेनियाम आरो सुपार एलय मेटेरियल प्लान्टखौ बेखेवदों। बे प्लान्टआ एरस्पेस आरो रैखाथि सेक्टरफोरनि थाखाय गोजौ थाखोनि बेसादफोरखौ दिहुनगोन, जायखौ चन्द्रयान मिशन आरो दावहा नांग्रा बिरखंआव बाहायनाय जागोन। बेजों लोगोसे ब्रह्मस एरस्पेस खौसेथि आरो आनजाद नायनाय सुबिदा मावथांखिखौ बेखेवनायबो जादों, जाय मिसाइल आनजाद नायनायाव गोनांथार बिफाव लागोन। बे हाबाफारियाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बुंदों, दिनैनि साना जोंनि नोगोर लखनऊ, जोंनि रायजो उत्तर प्रदेश आरो जोंनि गासै हादरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनैनि साना बे गोहोखौ सिबिनायनि सान, जाय जोंनि रौनिया हानजाफोरखौ गोहो होयो, जाय जोंनि रौनियाफोरनि गेजेराव हाबनानै सुथुरखौ खहा खालामो। उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बुंदों, नोंथाङा अपारेशन सिन्दुरनि समाव ब्रह्मस मिसाइलनि गोहोनि मोनसे नुथाय नुबाय जानांगौ। जुदि नोंथाङा नुवाखै, अब्ला पाकिस्ताननि सुबुंफोरनाव ब्रह्मस मिसाइलनि गोहोनि बागै सोंथि खालाम। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फोसावदों दि दानिफ्राय उदखारिफोरनि गाग्लोबनायखौ दावहा होननानै मानिनाय जागोन। उदखारिनि जेंनाखौ जेब्लासिम जों आबुङै फोजोबनो आरो सुस्रांनो हाया, अब्लासिम उदखारिफोरखौ फोजोबनो थाखाय जों बयबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव उदखारिखौ फोजोबस्रांनायनि हाबाफारियाव बाहागो लानांगोन होननानै गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ बुंबावदों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन।
डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। Bachelor of Design आरो Master of Design आव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।